Kartik Ghasa नालाय नै दुब्लियाव थाव फुननानै एबारसिना बाथि सावबोखानोसै खनसेनो नै बिमादै गेजेरजों आंजों नै बियायं ओंखारबाय सनाफोर नै थाबायबाय लामा लामा नायलांदो ओइ ना मोसाया नै बेहायसो दं माथो बे रजंथार नै रजंथार आदि बाय आइ बिमा Kartik Ghasa सावनानै आरज गाबबाय दिनै बिजावजालि सानैजों दुब्लि बाराव गनसा बुनानै दिनै आगरबाथि जरा होनानै साखि जरा होनानै जों खुलुमबाय इसोरनि नाम लानानै दहाय आइ बिमा लक्ष्मी दिनै बे Kartik Ghasa सावनाय दिनाव दिनैनि बे जोंनि एक बिगायाव नोंसोरखौनो दिनै खुलुमगोरनाय गाबज्रिगोरनाय जाबाय नोंसोरो फहर होनानै दोनदो हरसे थानो आइ बिमा लक्ष्मीखौनो आशीर्बाद होनांगोन रायजोफोर नै दुब्लि गेजेराव फैबाय जोङो दहाय मोनसे सावबोखांबाय नै दाना एबार दरसेयाव फैलायबाय नैबेनि दरसेयाव फैलायबाय जोङो माइयानो नै सनाफोर बेखिनियाल' एसे मोजां जादों हरैना गैथ्रा नस्थ' जोबथार ओमफ्राय होबावनोसैलाय जों नै मोनसे आइ बिमा लक्ष्मी नोंनि नामैनो नै जों बुफैबाय गनसाजों नोंखौ माइया मोजां ओंखारदो आइ बिमा रान्थे खुथे दाखाम हरसै नोंनि बेनो लास्ट जाबाय दे रायजोफोर बेनो गासा सावनाया मोनथाम दाग नालाय बेनो लास्ट जाफैबाय मोनालायबाय दे सनाफोर बिमा लक्ष्मीनि दहाय लानानै दिनै मोजां मोजांल' ओंखारथोंसै नै जोंहा मोनालायथारबाय सावखांजोब्बाय दाग मोनथामबो खोमसि खोमसि थाबायलांसै मेंग्लिलायथारबाय जोङो लुवा दाउखा जाथारबाय माबा माबि नै खुसेंग्रा खुसेंग्रि गाबलायथारबाय मोनानायानो रायजोफोर न'आव सफैबाय नै जोङो मोनालायथारबाय नै लाइट साइट जलायबाय दाना बुरा बाथौ गासिबो न'खरनि साखि थाखि होनोसै बिमा बिफानो गासिबो ओमफ्राय दरखं मोखाङाव सावजोबनोसै थाइगिरजों फहर होजोबनोसै नै गासिबो बुरा बाथौ गासिबो बारि खनानि बिमा बिस्वहरि इसिं खनानि आइ बिमा लक्ष्मी गासिनोबो रेडि खालामजोब्बाय नै दाना दुब्लि बाराव सावखांनानै फैनानै Kartik Ghasa सावखांनानै फैनानै न'आव सावनानै होजोबनोसै बिबार बिदोमाय होनानै गासिखौबो बेखौ बिमादै सावसिगोन बायह्रानिखौ आं सावनोसै दाना गवालि बोरायाव साखि जरा होफैबाय मोनाबाय सनाफोर खिफोर मोनालायथारबाय मोसौ मोसाया नै Kartik Ghasani थाखाय बेखौ जेवारिजों होबाय दे सनाफोर लामा लामानिखौ थाइगिरजों होनोसै आगरबाथि जरा थुनानै होनोसै मोसौ मोसायाबो सोरां फहर थाथोंसै बिसोर एवनानैसो जों मोनजायो नालाय बिसोर दिनै एवनानै होबासो बिसोर गोबोर हासार होबासो जोङो बिमा लक्ष्मीनि आहारखौ मोनजायो नालाय बिसोरनि जायगायावबो जों ओंखायनो सोरां फहर होनानै होबाय सोर भगबान आगरबाथि जरा होनानै गवालि बोराय नोंसिनि नामैनो दिनै सोर भगबान दिनै नोंसिनि नामैनो नै आगरबाथि जरा होबाय गवालि बोरायाव दहाय सोर भगबान दाना लामायाव सावनो थांसै नै लामायाव दाना थाइगिरजों जरायना होनसै दे रायजोफोर जोंनानै थाबाय थाथोंसै दसे थाला गावबागाव फहर लानानै बेना थाइगिरा फिसा फिसासो जाबाय
थावानो खम जासिगोन बिनिया पारमानेन्ट जाहैखादों नैबे आगदुवार फार्स्टुवार जेब्लायबो गेट मेन गेटआव दहायना जाबाय गलिनि गेट नैबेना जाबाय मेन गेट जाहैबाय आसल गेटआ बेजोंनो जाहैबाय जोंना बेखौ जेब्लायबो सनिबार बिस्थिबार समबार मंगलबार बे मोनब्रै बारायाव बे दरखंनिखौ लागायनाय जाखायो साखि लागायनायनि जोंना नै सनाफोर बियायं फिसाफ्रा माबायदि बिमा जालायनानै गेलेदों गाव हाबा जाबाय बिमा जाबाय होनलायलायनानै दे गेलेदो सनाफोर गेलेदो दे थिसा आइ थिसा नों बिमा जाबाय आयै फिसौआलाय बोरो जोंनि फिसौआलाय फाथांखो अबे फिसौआलाय आयै दिदिया फिसौ जाबाय नै जोंहा बुरा बाथौखौ खुलुमगासिनो दङ बिमादै गेजेरा आंनि बिजावजालि गेजेरा मोनालायजोब्बाय रायजोफोर दिनै कार्तिक गासा सावहैनायानो थांलाय फैलाय थाबायनांगौ जाहैबाय नालाय मोनानायजों लोगोसे बुरा बाथौनि दिनै साखि होनायाबो नै मोनालायथारबाय नाहर रायजोफोर आंनि बियायं फिसा माबायदि नुबाय बुरिसो नाय थिसा बाबा होननाया सोरखौ बिखो बाबा लुवारखौ ना सोरखौ थिसा थिसाहाय हाबाय सिखारदो जाबाय नै आयै हामा हायोखि सोर मा जादों नुबाय नायलाय गथ'फ्रा माबायदि जोंना सनाफोर नै ओंखाम जानोसै कार्तिक गासा सावखांबाय दाना नै जोंहा मुला एवनाय लाब्रा स्कुवास फोरला होनाय पापर भाजि लाबाय बानलु लाबाय सनाफोर मिरामिस ओरैनो जालाबायबाय जाब जुब जानोसै दाना मादैया लाब्रा नांला बिसोरनो लाब्राखौ नांला गुजुदों सेसे मानो गुजुदोंबा जोंहालाय सुखाबो हाय फैद' होदो रायजोफोर फैद' फै गोजा दोनबाय ना दोन भुटाननियानो बियो माबा बिमाया भुटाननिखौनो बायनो होनदोंमोन सामब्राम गुफुरखौ थेबा बायस्लायस्लाय babanya Baba lan ba? Baba lan ba? Pila, spes supinin nggak? Supila. बिबोनांखौ होनदों फौजिखौ आबौ बोरायनि सादुआव फैगोन ना फैला होननानै सोंदों रायजोफोर आङो दिदिमा नायनाय मा जादों जागोन दे होननायसो जादों आंनि फिसाया जागोन दे होननायसो जादों थांफैनो हाया फिसा हिनजाव थिसा जाबाय बियो
Immer besser haben wir gut, das haben wir gesagt. Bueno, no le hagan ese. Sao không bé nữa, ra giờ phải đừng không khó. Video của lôi chụp ra này lần đấy. Mà đi video xin thấy Sonapwr. Ý xong nữa